हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल फिन खेबसे अननाय बरायनाय बावहरनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेलाव नुनानै मिथिखाबाय जानो दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन लोगोफोर जोंना मानो आनसाबस्क्राइब जाबाय थायो आं बेखौनो नोंथांमोननि गेजेराव फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों लोगोफोर जों किसुमान कमेन्टनि थाखायनो जोंनि चेनेलावहा आनसाबस्क्राइब जागासिनो लोगोफोर बयनिबो चेनेलावहा आनसाबस्क्राइब जागासिनो बे कमेन्टआनो जाबाय आं बेखौनो दा नोंथांमोननि गेजेराव खोन्थागोन लोगोफोर जोङो जेरै माने हाय फ्रेन्ड बा आं नोंनि निउ साबस्क्राइबार ओमफ्राय आंनिखौबो साबस्क्राइब खालामना हो आंखौबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो बेफोरबायसा कमेन्टखौ हरनायनि थाखायनो जोंनि चेनेला आनसाबस्क्राइब जागासिनो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर गुबुनफोरा जुदि नोंथांनियावहा जे आदा आंनिखौ साबस्क्राइब खालामना हो आं नोंथांनि निउ साबस्क्राइबार होननानै कमेन्ट हरोब्लाबो बा सिस्टार बा बाजै बा सोरबा फ्रेन्ड लिरनायफ्राबो बेफोरबायसा कमेन्ट हरोब्लाबो आं नोंथांनि निउ साबस्क्राइबार आंनिखौबो साबस्क्राइब खालामना हो बेफोरबायसा कमेन्ट हरोब्लाबो लोगोफोर जुदि बे कमेन्टनि रिप्लाइखौ नोंथाङा होयोब्लाबो बेयावबो नोंथांनि चेनेला आनसाबस्क्राइब जालांगोन माने साबस्क्राइबार खमिलांगोन आरो लोगोसे बिथाङा हरनाय नि माबायाबो चेनेलाबो बिथांनियाबो आनसाबस्क्राइब जालांगोन आरो साबस्क्राइबार खमिलांगोन लोगोफोर होननानै कमेन्ट हरनाङा लोगोफोर जुदि नोंथाङा जुदि कमेन्ट माबा खालामनो लुबैदोंबा बास इनडाइरेक्टयै बुंनांगोन आरोना लोगोफोर जेरै सिस्टार बा फ्रेन्ड नों भिडिअआ नाइस होननानै डाइरेक्टलि नों साबस्क्राइब बिबा माने आनसाबस्क्राइब खालामना होग्रा जादों इउटुब थिंनिफ्राय बे गोदान आपडेट खालामदों आरोना लोगोफोर आंनियाव जाय कमेन्ट हरदों आङो बिसोरखौ खानैसोखौ रिप्लाइ होदोंमोन आरो बेयावनो आंबो गम मोनदों आंनियाबो आनसाबस्क्राइब जादों आरो बिथांनियाबो आनसाबस्क्राइब जादों आङो साबस्क्राइब खालामना होदों ओमफ्राय आरो आंनाव दा सासेना सानै दङ लोगोफोर माने आंनिखौबो साबस्क्राइब खालामना हो नोंथांनि नों साबस्क्राइबार होननानै आं बिथांनिखौ आङो रिप्लाइ होनाय जाथ'वाखै लोगोफोर खिन्थु आङो साबस्क्राइब खालामना होदों मानोना रिप्लाइ होबा माने बिथांनियाबो आनसाबस्क्राइब जागोन आंनाबो आनसाबस्क्राइब जागोन दसे उनावनो लोगोफोर आं बेनि थाखायनो रिप्लाइ होआखै जुदि नोंथांमोना साबस्क्राइब खालामजानो लुगैदोंब्ला लोगोफोर प्लिज आंनि माने कमेन्टआवहा बेफोरबायसा साबस्क्राइब खालामना हो होनना लिरनाङा बा नोंथांमोना साननाङा जे आब'आ जोंखौ साबस्क्राइब खालामना होआखै होननानै आङो बेफोरबायसा कमेन्ट हरबानो आं मिथिखागोन जे नों माने बिथांमोना आंनि सापर्ट लुगैदों साबस्क्राइब खालामना होगोन लोगोफोर नोंथांमोनाबो आंनिखौ साबस्क्राइब खालामना हो मानोना बयखौबो सापर्ट खालामनांगौ बे नंगौ होमबासो दावगालांनो हायो लोगोफोर माने बयखौबो सापर्ट खालामलायनांगौ होमबासो दावगालांनो हायो खिन्थु बेफोरबायसा कमेन्ट हरनानै डाइरेक्टलि बिनो नाङा लोगोफोर आङो सापर्ट खालामगोन आं निश्चय सापर्ट खालामगोन नोंथांमोना खालि आंनि भिडिअखौ भेरि नाइस बा मोजां जादों होननानै लाइक टिक मारिना हर ओमफ्राय आरो भिडिअखौ मोजां जादों नाइस भिडिअ बा फ्रेन्ड बा सिस्टार बा सोरबा आब' लिंनाया सोरबा बाजै लिंनाया बेफोरबायसा होनजागोन आरोना बिदि लाइक टिक खालामना हर होमबाना आं मिथिगोन जे नोंथांमोना आंनि सापर्ट मोननो लुबैदों ओमफ्राय आंबो नोंथांमोननिखौ साबस्क्राइब खालामना होगोन आरो लोगोसे नोंथांमोनाबो आंनिखौ साबस्क्राइब खालामना हो खिन्थु खालि कमेन्टआवहा डाइरेक्ट माने हरनाङा आरो लोगोफोर बेलेग माबा खालामनो हागोन कमेन्ट हरनो हागोन खिन्थु बेफोरबायसा कमेन्ट हरनाङा लोगोफोर बेफोरबायसा बुंनायनि थाखाय नोंथांमोना बया मोननाङा लोगोफोर आङो माने जोंनि माबानि थाखायनो होनदो जाहाथे इउटुबा माने जोंनि चेनेला बहुत आनसाबस्क्राइब जालांबाय थादोंना बेनि थाखायसो बुंनाय जादों होमबा आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफैजागोन दिनैनि थाखाय गासैखौबो बाय बाय लोगोफोर